बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय। खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सोमोनांथाव 7 दानसिम हस्पिटालावनो हुस गैयै जाना गोग्लैना थानाय आइजोआ सासे गथ' जोनोम होबाय। उत्तर प्रदेशनि बुलेन सहरनि सासे 23 बोसोर बैसोनि आइजोआ मोनसे लामा जाब्रबथायनि जाहोनाव खर'आव गाज्रियैनो जोखोम जानानै थांनाय 7 दाननिफ्रायनो हुस गैयै थासारियाव दिल्लीनि एम्सआव दङमोन। डक्टरा फोरमायनाय बायदिब्ला आइजोआ गावनि फिसायजों 31 मार्च खालि बाइकजों बहाबा थांबाय दङमोन। बे समाव हेलमेटबो गानाखैमोन आइजोआ। हेलमेट गाननायमोनब्ला आइजोआ बेबायदि सिरियास जानाय नङामोन। बे जाथायनि उननिफ्रायनो आइजोआ हस्पिटालावनो दङमोन। जाथायनि समाव आइजोआ 40 साननिबो गोर्बोआव दङमोन। मेडिकेल आनजादाव नुदोंमोन दि गोर्बोनि गथ'आ जेबो दुखु मोनाखैमोन आरो जोबोर हेल्दिमोन। बेनि थाखायनो आइजोनि हालोदनि सायाव नोजोर लाखिनानै डक्टरफोरा सिजेरियान खालामनानै गथ'खौ संसाराव लाबोनो थाखाय थांखि लानानै आइजोनि न'खरनो फोरमायो आरो बिनि फिसाया बे थांखिखौ मानिनानै लादोंमोन। बिदिनो 7 दाननि उनाव सासे मोजां राफोद देहानि हिनजावसा गथ'खौ जोनोम होनानै गासैखौबो सोमोनांहोयो। बाक्सा जिल्लायाव 500निबो बांसिन आइजोफोरनो माइक्र' फाइनेन्सनि रांनि अनसुंथाइ चेक गथायदों। माइक्र' फाइनेन्सनि ऋण लानाय रांखौ सुख'नानै होगोन होननानै आसामनि गिबि मन्थ्रिया खोथा होनाय बादियै नैथि खोलोबनि माइक्र' फाइनेन्सनि रांखौ बाक्सा जिल्लानि मसलपुराव सा 500निबो बांसिन आइजोफोरनो रांनि चेक अनसुंथाइखौ रायजोनि केबिनेट मन्थ्रि नन्दिता गर्लसा आरो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ गथायनानै होयो। बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ बे हाबाफारियावनो बाहागो लानानै आइजो माहारिफोरनि जौगाथायनि थाखाय खामानि मावलांनो बिथांखि लानायखौ फोरमायथियो। बिथाङा बुंथियोदि हेन्डलुम आरो सेरिकालचार बिफानाव आइजोफोरखौ गावसुंथा महरै खामानि होनो थाखाय गोबां थांखि लादों आरो बिटिआरआव 10 ट्रेनिं सेन्टार थाबैनो गायसंनो थांखि लानायखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ फोरमायथियो। मख'नो नांगोनदि बाक्सा जिल्लायाव सा 2302 आइजोफोरा माइक्र' फाइनेन्सनि लन लानाय रांखौ अनसुंथाइ महरै सुख'नानै होनाय जागोन होननानै मिथिना मोन्दों। बाक्सा जिल्लानि माइक्र' फाइनेन्स चेक राननाय हाबाफारियाव जिल्ला बेंगिरि मासान्दा मेटकालीन पार्टिन, बरमा बिएफनि एमएलए भुपेन बर', बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म, रेवरेवा नार्जारी, उखिल बसुमतारी, एमसिएलए मन्टु बर', एसपि राजेन सिंह बिथांमोनजों लोगोसेनो गोबां आलासिफोरा बाहागो लादोंमोन। खाग्राबारि ओनसोलनि मणिकुट बर' बिथाङा MBBS फरायनो थाखाय खाबु मोनबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि ओनसोलनि सबन कुमार बर'नि फिसाज्ला मणिकुट बर' बिथाङा MBBS फरायनो थाखाय डिफु मेडिकेल कलेजाव मुं थिसन्नो थाखाय खाबु मोनबाय। मणिकुट बर' बिथांनि फिथाइखौ मोननानै न'खरनि बिमा-बिफा आरो खाग्राबारि ओनसोलनि रायजो राजाफोरा रंजानायजों लोगोसेनो गोजोननाय फोरमायदों। बेदबारि कालि फुजायाव रुपज्योति दासखौ बुथारनायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ पुलिसा हमबाय। मिथिहोनाय बायदिब्ला गावजों गाव बुलायलायनानै बे जाथाया जादों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुंफोरानो जाबाय मदन बसुमतारी, गुनजित दास, राकेश दास, जोंखां बसुमतारी, अनसाय बर', दानेन बर', मिनिस्रां ब्रह्म, अनजालु बर' आरो सानैया आयेन बायदियै बैसो जायै सुबुं। भारत हादराव भारतनि हिनजावसाफोरा 18 बोसोर बैसो जाबासो जुलि जानो मोनो। नाथाय मैया मिथिनो मोननाय बायदिब्ला पान्जाब आरो हारियाना हाइ कर्टआ फोसावबायदि मुस्लिम हिनजावसाफोरा 15 बोसोर बैसो जाब्लानो गावनि गोसोबादि जुलि जानो हासिगोन। अन्थाइनि दैखौ लोङोब्ला मानसिनि गासै बेमार आजारा हामगोन। इसोरनिफ्राय फैनाय अन्थाइ होननानै फोथायदों गोबां सुबुंफोरा। चिरां बादिनो क'क्राझारावबो इसोरा हरनाय अन्थाइ मोन्दों। थांनाय माखासे सान सिगां चिरां जिल्लायाव इसोरनिफ्राय हरनाय अन्थाइ मोननानै बे अन्थाइनि दैखौ लोंनानै गोबां सुबुंफोरनि बेमार सानाय सुनाय हामनायखौ खोनानो मोन्दोंमोन। बेबादिनो फिन क'क्राझारावबो इसोरा हरनाय अन्थाइ मोन्दों। बे अन्थाइनि दैखौ लोंनानै गोबां बेमार आजारा हामनायखौ मिथिहोदों रायजो राजाफोरा। बे अन्थाइखौ मोन्दों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिम्बोरगावनि 1 नं थालिरबारि गामिनि थागिबि टिकेन्द्र बसुमतारीनि न'खराव। गोबां सुबुंफोरा बेखौ मिथिनानै अन्थाइनि दैखौ लोंनो आरो दैखौ लायनो थांनाया सोलिगासिनो दङ। अन्थाइनि दै लोंनो लुबैनाय गोसो सुबुंफोरा स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन। साननैनि हाबाफारिजों एबसुनि मटर साइकेल हानजा सुरनाया सोलिगासिनो दङ आरो सिमा बारायनाया थाबैनो जायाब्ला राजा लामायावबो थाबैनो ओंखारगोन होननानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंदों। दुखुनांथाव खौरां, सात्रिनि बसुमतारीया हरखाबै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। गुवाहाटी कटन मुलुगसोलोंसालिनिफ्राय MA उथ्रिखांनानै गुवाहाटीयाव गंसे भारा न'आव थायोमोन आरो कम्पिउटारनि सोलोंथाइ लागासिनो दंमोन सात्रिनि बसुमतारीया। सात्रिनि बसुमतारीया मैया बेलासियाव गाव थाग्रा भारा न'आव गावनि जिउखौ फोजोबनानै लादों होननानै खौरां मोननाय जादों आरो बिथांनि जिउ फोजोबनानै लानायनि गुबै जाहोनखौ मोनथिना मोननाय जाथ'वाखै। जिउ फोजोबनानै लानाय सात्रिनि बसुमतारीखौ तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय नावकाटा जाब्रांपार गामिनि थागिबिमोन होनना मिथिना मोननाय जादों। दासिमनि खौरांफोरा बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। मोजां मोनोब्ला एबा नोंथांमोना चेनेलाव दिनैसो फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ